आवाज निसे बाबु जोंनि लेंग्रा बसा फैगासिनो दं दसे नेथ'नांगोन आरो जोंबो दानो खुगा खेवथ'खाय सासेबो गवा नोंसोरो आंखौ सिनायाखै नोंसोरो दानो मोनसे कल हरब्लानो लारि लारि सफैजोबगोन बेंफैजोबगोन नोंसोरखौ नै नाहर बेटा सोर फैदों राजु जों नोंखौ जेबो खालामा नों जुदि जोंनि खोथाखौ गनायोब्ला मा खोथा गोख्रै बुं माबायदि अंख्रबलायनाय बेलाय आंहाबो रेसपेक्ट दंलै हरनो गारखे जोंबो सासे सिख्ला हमना लाबोदों बेसे मोनगोन दासो रेलगारिया गुबै लामायाव फैदों खबरदार दिनैनिफ्राय इयुनाव बेबादि अंख्रबलाबायोब्ला बोरो सिख्लानि फट'आ आरे बेथ' फुजिग्रिसो माथो महर एखेब्लानो फुजिग्रि जायो नामा नाबा ना होन जों दस्रायाव कन्टेक्ट खालामगोन र' जागोन साला हिजराफोर आंनि धोन सम्पतिखौ लुबैनानै आंनि बिनानावखौ किडनेप खालामदों मानसि सिनाय मोनाखै बिसोरो सोर बुंदों आंसो सार राजु सासे लाबोदों सार नुनायावथ' जोबोद समायनाथार नुनायावथ' फुजिग्रि बादिसो नुयो सारा लाखिगोन नामा रुमाव लक खालामना दोन नाथाय सार आंनि बनासा रांखौलाय मा जिंगासिबाय थायो नोंलाय सिख्लाखौल' दोनहैग्रो मा बुंखो सिख्लाखौ दोनहैग्रोनो होदों फैसाखौ मोनखायाबा जानाय नङालै फैसाखौलाय मा जिंगासिनो नोंलाय सिख्लाखौल' लाबोग्रोदो गाबोननो नोंनि बिखेब गारदावनानै फैगोन आं सुनिता गोख्रै लांद' बोरैबा सेन्स फैना होबां हेलौ सोर बुंदों नोंथ' सासे फोरोंगिरि नङा बेखौ जों मिथिनो आद्रा गैलिया फनखौ दाननायनि सिगां मोजाङै खोनासंग्रो जोनोम नङा होनबा ग्रेसिखौ दै खारनायादि नोंसिनो आंहा बाव जेबो सन्देह गैला फनखौ दाननायनि सिगां नोंसो मोजां खोनासंग्रो गामिनिफ्राय जेरै फैदोंमोन बेबायदिनो थांफिन जुदि थांनानै थानो गोसो दंबा सोरनिबा जिउखौ लानाया
जोंनि थाखाय गोदान खामानि नङा मिथिबाय गामियाव जों थांफिनगोन बे खोथाया रोखा नाथाय जों गामिनि सिख्लाफोरखौ आरो बेजों लोगोसे नोंखौबो लांफागोन फाग्ला मोनदों नों सोरजों जुजिनाय बायदि मोनदों गामियारिसो जोंबो सोरजोंबा मोजांबा मोजां आरो गाज्रिबा थोजासे गाज्रि कृष्णा मा होनदोंमोन जुदि बिनि जिउखौ नांगौब्ला गामियारिनि सिख्लाफोर आरो गावखौ जोंनो गथाय नङाबा जोंनोबो सोरनिबा जिउ लानो थाखाय सम नांनाय नङा बुं माब्ला लोगो हमनो सावरायजागोन बुं बहा थांनो जोनोम मानो जेबो बुङाखै नों जोनोम मानो सिरि नों दसे सिरि थाथ' आं जा खालामनो नागिरदों मोजांखौनो खालामगोन नों जुदि आंखौ बै रायखसनि सेराव लांनो नागिरदोंबा आं थाङा मा बखिलाबाय थादोंमोन नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन दालाय माथो जाखो आन्दायदोंमोन आं सोर गावनि असे सोर सुथुर बेखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामदोंमोन आं खिन्थु रागा जोंबाय दे नोंनि बेबादि अजे बाजे बखिनायखौ आं सहायनो हालिया नोंगौ जोनोम सोरथो सहायनो हालाबायनो आंनि थाखायनो नोंनि जिउआ मा मा जालांखो आंनो सुनिमार जेराव थाङो खैफोदल' नों सिरि थागोन ना सोबानो नों रायो बुयो सोबायो आं नोंखौ माब्लाबाबो गाज्रि मोना जोनोम नों थांमा रादा आं थाङा था नों बाहायनो रानथाब फुथाब थैना था दिनैबा मा जायो रावबो मोनथिया नाथाय जा जायो गसाया मोजांखौनो खालामथों थुदो जायला थैब्ला जयैनो थैगोन देरहायोब्ला जयैनो देरहागोन थेवबो फावसायनानै थाया गामिनि मान सन्मान इयुननि खोथा दङ नंगौ सुनिता जों जेरैखि जाया गामिखौल' सोरांनि लामायाव लाबोथारनांगोन थुदो थु बिग्राय ग्रेसिखौ नागिरनायाव जों खना मोनसेबो नागारासै बबे खनायाव दोनखोमादों बिसोरलाय दिनै फैग्रोथोंल' बिसोरो ओरैबायदि गियान होनांगोन बिसोरखौ सार आंनि बनासा र' मानो इसेबां हांखुर जादों नोंलाय सिख्लाखौ खनसे नायना लाग्रोनि गाबोन दिल्लीनिफ्राय सिख्लाफोरखौ लांनो फैगोन बेसेबां रेडि जादों खमबाबो 5 करलनि सिख्लाफोर स्टक खालामना दोनदों गासिबो गामियारि आरो बर'फोर गोजा मानो गामियारिल' आरोबाव गुबुन मोनासै मार्केटाव गामियारि सिख्लानि गोबां डिमान्ड जाथारदों सारमोना थिगैनो दं ना बोरोथो नोंसिनि लेंग्रा बसालाय बे लेंग्रा मानसिखौलाय मानो रायखांलाबायदों सारालाय खामानिया जोंजोंनो जागोन बहा दोनदों आंनि बिनानावखौ सारनि बिनानावा जा समायनाखा जोंनि गामिनि 3 सिख्लाखौ फानोबा जाखिनि मोनगोन सारनि बिनानावखौ फानोब्ला बिसोरनिख्रुइ 2 गुन बारा मोनगोन खुगा समायनानि बाथ्रा बुं आंनिसो बिनानाव बे नुदोंना साराबो बुजिनायाव गोरोन्थि खालामबावो गावनि बिनानावल' बिनानाव बै हमनानै लाबोजानाय सिख्लाफोराबोथ' सोरनिबाथ' बिनानाव जाखागोन ना मासे सार्थ खर'लै सारालाय मा गियान होनो फैदों नोंलाय दानो नोंसोरखौ जों मा खालामनो हायो
मा खालामनो हाया जोंलाय आवाज निश्चय बाबु जोंनि लेंग्रा बसा फैगासिनो दं दसे नेथ'नांगोन आरो जोंबो दानो खुगा खेवथ'खाय जाय जाय बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अननानै बयबो सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै हो बयबो जाहाथे चेनेला दावखोनानै बिदिनो मोजां मोजां भिडिअ होबाय थानो मोनो आरोना लोगोफोर बयनावबो आं खावलायदों बयबो सापर्ट खालाम अननानै नोंथांमोनहा बयबो आंखौ सापर्ट खालाम सनाफोर